ओरैबादि खास्रि बिस्रि जाखादों हिरण्मय खाख्लारि नैबे फंबायखौ बुथारनाय जाथाया। मोनसे मोजां हाबाफारि लानानै बिथाङा थांदोंमोन। बाव ओरैबादि सिखा रुवा बायदिसिनाफोरजों गोफार बुस्थुफोरजों दानलाय सुलाय जायगायावनो बुथारबायबो। दा बे बुथारग्रा दुथां लांसुनिया मुरखफ्रा मोनबा बेबादिखौ ससे गोदाजोबनो हायोलां। बिसोरो माबादि नैबे पिक्साराव नायनानै लाबानो जाबाय नोंथांमोन रायजो राजाफोर। दा बेनि थाखाय जास्टिसखौ जों माबादि नांगौ आरो बिथांमोनखौ नोंथांमोना बै बुथारग्रा बिसोरखौ मोनबाय बायोब्ला नोंथांमोना मा रोखोमनि हाफ्लेगोन ना गाफ्लेगोन बेखौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। बेजों लोगोसे जोंहा UPPL निफ्राय जोंनि BTR नि नायल' जाल' सासेल' अनलि वान मिनिस्टार मोननाय UG ब्रह्म सारा BPF पार्टिया नैबे रिजाल्टसिमावनो जोबनो थांगासिनो दङ। रिजाल्टनि उनाव 0 बे खोथाखौ बुंदों। बेनि सोमोन्दै जोबनाय फारसे एसे सावरायहैगोन। So hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायहरबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। नैबे दुथांफ्रा जोबोद दुथां आखुयै खास्रि बिस्रियै नैबे फंबाय स्क्रिनाव होबाय आङो हिरण्मय खाख्लारिखौ गवालपारा जोबोद खास्रि बिस्रि बुथारनाय जादों। ससियेल मिडियायाव ट्रेन्डिं बियो बयबो मिन्थिखाबाय मारै जाहैया। दा बाथ्राया जाहैबाय जोंनि सेफगार्डखौ जों माबोरै होनो हायो, जों माबोरै गावखौ रैखाथि होनो हायो। जों मा बेबादिनो सानफा एफा आलाय सिलाय बुथार जालांनांबाय थागोन नामा इयुनाव? जोंनि जिबना बेसेबां रैखाथि? जोबोद दुखु नांदों बयबो। बाव BPF UPPL गैया, जोबोद दुखु नांदों। जाथायानो जोबोद दुखुनांथाव। बिराद खास्रि बिस्रि बुथारनाय जादों आरो बेबादि घटनाखौ जों मालाबाबो लुबैया, इयुनावबो लुबैया आरो बिदि जानो नाङामोन। दिनै जाफ्लांबाय। बिनि थाखाय न्याय जानांगौ, जास्टिस जानांगौ। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो हेमन्त बिश्व शर्मा CM सारनाव रिकुवेस्ट खालामदों। दिपेन बर' सारा बुंदों बै दुथांफोरनि न'खौ बुलडजारजों एरखुनांगौ। राइट सार दिपेन बर' नों बुंनाया। आरो बिनि थाखाय मोजां न्याय खालामनांगौ। जोंहा अमर सिंह सारमोनाबो सिनियर सिटिजेननिफ्राय बुंदों बिनि थाखाय जास्टिस मोननांगौ। आरो आंबो बुंगोन এই ভিডিওর দ্বারা মই আমার সন্মানীয় CM হেমন্ত বিশ্ব শর্মা স্যারক রিকুয়েস্ট করিব বিচাৰিছোঁ যে এই ঘটনাত জড়িত থকা যিটো কালপ্ৰিট, সেই কালপ্ৰিটসকলক অতি সোনকালে ফাঁসি দিব লাগে। एग्जाम्पलर कारणे, उदाहৰণৰ कारणे जाहाथे भविष्यत এনেকুৱা घटना आमार अखमत जाहाथे सृष्टि हब नालागे। এই कारणे এই कालप्रिटসকলक फाँसि দিব লাগে। पुरा ओपेन फिल्ड बिथांमोनखौ एग्जाम्पलनि थाखाय फाँसि होनांगौ, जाहाथे इयुनाव बेबादि खास्रि बिस्रि जाथाया जाबावा। आसाम सरकारनाव हेमन्त बिश्व शर्मा सारनाव आं बेखौनो आरज खालामबाय। आरो थाबैनो जास्टिस जानांगौ, थाबैनो न्याय मोननांगौ बे न'खरा, हिरण्मय खाख्लारिमोननि न'खरा। आरो बै बिथांमोनखौ थाबैनो साजा होनायनि बेबस्थाखौ लानांगौ। बेनि उनाव जोंना राजखान्थियाव फैदोलाय। UG ब्रह्मआनो बुंथारबाय, मिडियायाव नोंथांमोना नुखाबाय जे BPF नि दैदेनगिरिफ्रा सानफा एफा गुगागासिनो दङ। रिजाल्टसिमाव सासेबो थाहैनाय नङा। रिजाल्टनि उनाव 0।
UPPL नि दैदेनगिरि बिथांमोना दासिमबो हयथ' जानो हागौ जयनिं हाबाफारि लागासिनो दं। बेवहाय BPF नि दैदेनगिरि मावथिफ्रा रायजो राजाफ्रा हाबदों खोमा। नाथाय आङो ससियेल मिडियायाव खुनु नुनो मोनाखै, खोनानो मोनाखै, बाय टेलिफन खबर मोनाखै। दिनैसिमबो दैदेनगिरिफ्रा UPPL आव हाबबाय थानायखौ। दा बिथाङाबा मा इंगितजों बुंदों, दा बे फैबाय थानाय इयुनाव रिजाल्टआवसो नुगोन UPPL 0 হব না BPF 0 হব। এইটো আমি রিজাল্ট পিছত জানিবলৈ পাবো। दा बेखौ जों मिथिगोन। जिखुनु जाया जोंनि लुबैनाय रायजो राजाफोरनि लुबैनायाव राय সকলে এটাই আশা BPF হোক UPPL হোক রাইজোর উন্নতির কারণে রাইজোর উন্নয়নের কারণে সমাজৰ উন্নতিৰ কারণে যিকোনো দলে কাম কৰিব লাগে আৰু ৰাইজৰ টকা সকলো ব্যক্তিৰ কাৰণে আঁচনিবিলাক আনিব লাগে আৰু ৰাইজৰ টকা বকবাক কৰা সকলো ব্যক্তিৰ প্ৰদান কৰিব লাগে। এইটোই এটা অনুৰোধ। बेनोसै नोंथांमोन रायजो राजाफ्रा मा सानदों आरो बै जाय हिरण्मय खाख्लारि बिथांखौ फंबायखौ बुथारग्रा दुथांफोरखौ नोंथांमोना मोनबा माबादि सिफ्लेगोन गाफ्लेगोन ना हास'नानै हाला थुगोन ना सावस्रेमगोन बेखौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। स' दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।